जुदि नों आंनि जुलियाव फैनो गोसोब्ला फैनो हागोन। नों बेजोंनो खुसि दंमारोथ'? आं जेबो बुंनो हाला। दायो आं मिथिबाय सैथोआ जायगा गैया। नंखाय अननाया देरहाखायो, सैथो अननाया जेनखायो। हांजो थां नोङो जायजोंनो थाङो अरजाया नांलिया नोंनि अननायखौ, नांलिया नोंनि अनसायनायखौ। हासिगोन हारसिं हारसिङै আহিব এদিনা, তুমিও ভুগিবা সিদিনা, তুমিও কাঁদিবা।